Hah? Oloman ko ini. Bitangni खानायखौ बरियासो सिगोन दायो अबेसे गारगोनलाय नै खिनिखौ गारनानै दोनसिगोन जोंनि मसलपुर एरियायाव दं आरो फिसा पुरा लाखागासिनो बे गारथारगोन ना टक्लासिगोन नामा नोङो हो खुरमाथारबाबो जायो नोङो लाना फैबाय आं सिनथ'ला आरोना नै बिथाङा सिनगोन मा होनोमोन किं कब्रा स्टाइल होनो नैखौ होनाबा जि बरिया मोनो गुदुंनो सिनगासिनो उनखिजायो नै आं आरो भिडिअ खालामथारदो खानायखौ माबा नानै नोंनिखौ उइस खानाया नै बेसे गोलाव जादों नोंनि खानायखौलाय नोंखौ फाग्ला जाखाजोबदों खानायानो बाप्पावै बिदि खानाय आरो लाबावगोनसो नै मा जागोन ओइ नों खुरुखौनो हरथादोलै बेखौ नुवाखै नै बिथां हिमांशु आलिनो लाना फैदो ओमफ्राय दाबो सिनो मोनाखै आरो ना जों ओमफ्राय रिजाल्ट लाबोनो मोनगोन एकदम गोजौआवसो दं जोङो एकदम गोजौआव दं बे सिख्लानिबो दं माथो इयाव जायखिया ओमफ्राय हाथाइ जेनेबा हाथाइफोर सादोंबा आरो ना जेनेबा हाथाइनि डाक्टरनि दं आरो ना इयाव ओइ सायाव सिसि केमेरा दं बाबुखिदों ओमफ्राय जि मुसलपुराव आरो ना इयो बिल्डिंआव गोजौआवसो ओमफ्राय दाना खोमसि मानसिया गगा मोनदों आरो ना खालामनो लानो हाथाराखै आरो बिजों फरायनांगौ सा नायनोसै माबा दं इयाव आंबो एसे दिन्थिफैला आरो ना फार्स्ट टाइम ओमफ्राय नै इयाव नायनांगोन इ माने इदिहाय आरो ना इदि मडेलबो जेनेबा इदि टिक्लु खालामो जेनेबा मालिस खालामजायोबो आरो ना इदिबा फाग्लासो नै इखिनो नायगोन ओरै साजायना दोनदों आरो जास्ट ओरैनो स्टाइलिं बेजों नायनांगोन जों इजिनिफ्राय फैदो आरो ना इजिनिफ्राय ओरै ओंखारबोथारलायदो आंथ' दा दहाय फार्स्ट फैनायाव माने नैजासो इयाव साबसिगोन इजिनिफ्राय फैनानै इयावसो हाबसिगोन आरो दा मिथिबाय दा फैबाय आरो फैनानै ओमफ्राय दा सिनसिगोन ओमफ्राय सोरबा सिखाव फैनोबा बेयाव हाबखुनानै आन्दुना माथो ओमफ्राय मोनबेसे दङ एकदम हाइकिं आरो ओमफ्राय लोगोसे इयाव हिमांशु जना दं ओमफ्राय आरो इजा साइडखिबो हिमांशु जना दं आरो नै इनि आत्मा जना दं इजा साइड गिजा खावसे इखि मोखां जादों ओमफ्राय इखि मोखां जादों आरो ना इनि आत्माया इखि जना दं माने खावगासिनो सिननानै नै मा स्टाइल होगोन नों नायबाय आरो किं कब्रा स्टाइल ना मा होनदोंमोन किं कब्रा स्टाइल होसिगोन सोर भगबान नायदो नै दालागै मोनहैलायबायमोन ना जोङो इदि मडेल सिनाय नामा नै मा मडेल होनो इखौ मिथिला आरो दा बर्थमान नेगासिनो लागाबाय बेसेबांखा खायसे माबा दं जेने तेने बारग'बाय नामा दानि मानायदो नोंनियाव मानायदो ओमफ्राय इजों खारायसिनगासिनो आरो ओमफ्राय जों दायो आरामसे जबाय थांसै उपाय गैया आरो दसे नेथ'नांसिगोन गथ'फोरा आया मा जादों नै नामा नांलायलायबाय दङ माबा जादों दाबो सिनखांनानै जाला नों आंखौ मा लिंना लांखो ओरैनिफ्राय लिंना लानानै दाबो थांना ला साल्ला ओरैनो जायालै
Oh sekolahnya tuh yuk. Nggak apa tuh nih. Iya. Jangan ada siri-siri jangan bawa kalam tuh. Jadi kalam tuh. So guys, jadi mosul for area kena arana nih kari khabai dong. Macam kari khabai macam itu. Baik school student arana isi dari. Pamenan ini kakak lagi betul betul berhabis rayu kakak. Orang lagi betul sini. Bija hakimun sili sih bila namun sih ama. Baik hensam ekor fijar lah sih dari level mana sih sih lah. Level mana sih ya? Jangan berbagi nak bagi semua dia hidup aja level rendah. Ayo hensam pernah. Lagu saya jada kari verifikasi narana nih kita. Nih gua mau nalar lah, karena mata besi itu dibahasin sekilan tadi. Padahal lagi tuh pada kebuat kelar atau sih mau katakan sih basi makin ada tuh. Ini dari ini style mudah, dari ini hier. Tangsim nih. Jangan salah. Hah? Jalan nih. Tangsi tuh. An kata nanya sih kebol nanya. Kalau ke pergi masuk ke di mana tuh ya mana? Saya kita kenal dari awal ini. Kalau pergi kalau saya ada nang pergi masuk di dalam biasa nak tahu proses. Tahu polisi nanti disukai sih. Saya ada liter sih biasa ya. Jadi sekolah datang mana sih? Komisi kemana bawa tahu kamu ada video kusang mau kan? Kalau video dari nanti video foto saya biasa lah yang masuk di dalam itu yang pasti sama Malay. Saya thằng yêu lại. Ya saya ke kan yang sini nane koslas kuliah dam dia zona thalai dum sirau dam aja ke pidang wina tuh nih oni silah pada ini di rumah ye mabes tuli mati boros silah sini English ke jadi ai deh bajang tadi kira mabai tuh chúng ta thằng sĩ thôi chúng ta thằng sĩ nhưng sẽ là đi nè kinh là lali chúng ta khởi bấy bây giờ gari đi bay ô chứ ăn có bây giờ đồng bị khăn này xung này hả Ija thằng gì tại papa thằng sĩ đây thì bây giờ thằng sĩ đây bảy cái này không ăn gì đâu A few moments later. Đã nhiều khi lại bây giờ nữa là nào khi lại vậy đã hấp lần thì chứ là mình sẽ có cái này tuh ibarat kintu saya banding ke sini double yo mazang na shin ke boleh shin ke ibarat ada time pas kita mau ini ini boring lah pabanding tuh tak asa kan nasi nune tak nasi ya Hah? Oloman koi di Dan bila kiman ya ti 50 mas still ke di tanah kayu kini kan still di bawah still bila di na still di ya ti still lagi itu ya zane king cobra still lagi king cobra still doa king cobra still isa skin nama dengan skin kalau kita boleh lakukan cara sih tuh mencari aku teman-teman ini salah sih boring terjauh sini sih masih jago video dulu yuk mazai nang share ya sini nih mana ini live nih kan lu punya doi ini my still lagi sile my still oh my god iya kan nih kan ini gimana nilai kasak nanya
बेलेग मोनसे रुमाव फैलायबाय जों होमबा आरो माबायदि सिनो नायनोसै आरो नायलांबायल' था हा बिदि सिनथारगोन ना नोंहा सल'दे बरिया जना नायबाय थानोसै आंनियाव हेमावसुनिखौ नायथारनोसै आरो Ui. Hobai ebar oरै खानाय खाथुमजोबसिगोन फाग्ला नुसिगोन एबार होमबानिया गान्जा फाग्ला नुखासिगोन मानसिखौनो सिनारगोन इदि नोङो सिनारगोन फुरा सिनायखो जोबना दाउला साइज जाखासिगोन एबार दाउला साइज One hour later. So finally Mangsuni खानायखौ नायनो हागोन इजानावलाय इजानाव इजानाव नै पूरा दाउला मानसिनि स्टाइलखौ नायबा डेन्जार ये गावजोंबो राय नुगाबाय नै इखा हालायसि थाबाथ' नों पुरा न'आव हुस जाखाबाय दिनै बहानि गथ' फैगोलै दा दों नागासिगोन पुरा फाग्ला नुखादों नोङो फाग्ला नुखादों ओमफ्राय खाथुम बे भगबान आरो सिनखौ बावसिगोन इखो दा सिना होनदोंमोन दा सिनाबाथ' बिमादो होजाखागोन न'आव थांनाय लोगो लोगोनो सिनांगोन उपाय गैया सिनाबाथ' होजा खाना हरसिगोन एबार नै खर' गाननायनि थबस्र' हासुनोसै बारा नै इनि लानजायखौ हासुनोसै गराय लानजायखौ इनिखौ काटपनार गिदिर पूरा टाकला कर दी बोने बामसिखौ माथो नोंखौलाय हासोबाबो जाथारगौनो लामब्रैबाय खालामदों बाबु बुरसिनसिगोन थै माने बाहायल' सिनायखौ नैयासो सिनजोबसिगोन होननानै खोन्था खोन्थाबाय थानाय आरो यार नै जनानै भिडिअ खालामनो इन्ट्रेस्टिं मोनो नामा नायनोसै हेमावसुनि खानायखौ लास्टआव माबायदि जायो लेट्स गो नायलांबाय था रायजोफोर हेमावसुनि खानाया लास्टआव माबायदि जायो सिनि सिनि टक्ला लावगासो जायो टक्ला लावग्रा जासिगोन एबार लासैनो नै फाग्ला मोदाय नुनो मुसुगुरा मा नुखांबाय ए साला मुसुगुर हाना मोदाय नुदों फाग्ला मुसुगुरखौ हानो बाय बारा आं मुसुगुर हानायनि नियम गैयालै नायनि मुसुगुरखौ इजानाव नाय ये हाख्ल' जाबायसो फाग्ला खावसे आं गारबाय दा न'आव थांना सोमब्रयनांगोन न'आव थांना सोमब्रयनांसिगोन नाय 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 उनजा वाव ये बेटे बाथौ दाउ सिस्टेम गुसुं लागाय खोमा ini gusto na tangga gusto mo na tuh gusto mo na tuh ay kita ba yana unya nih ini gusto mo na tuh nih gusto mo may ikala tuh oke ya
Aku biar tayo kasi ko ini. A few moments later. Yung mga surprise jam nun ni. Yeah. Nani.